गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैनिसिमबो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। लोगोफोर, आङो गोदानै इउटुब चेनेल खुलिदों। चेनेलनि मुङानो जाहैबाय बड' टु इंलिस ट्रान्सलेटर। बे चेनेलनि गेजेरजों आङो इंलिसनि स्टार्टिंनिफ्राय इंलिस रायलायनो हानाय जाजासिम जिखिनि आंनियाव नलेज दङ, बेखिनिखौ नोंथांमोननि गेजेराव आं सेयार खालामगोन। आंनि गुबै थांखियानो जादों जायफोरा बर' मिडियामाव फरायबाय थानाय फरायसा फरायसुलिफोर, बिथांमोना जोंना जोबोद इंलिसाव उइक जायो। इंलिस रायनाय लिरनायाव आङो जोबोद खम नुनो मोनो। बेफोर थांखि आरो नोजोरखौ नायनानैनो आङो बे चेनेलखौ खुलिदों। मानोना आथिखालाव मबाइल फना गासैनिबो न'खराव थायो। मबाइल फनजोंबो आथिखालाव रोङोब्ला गोबां गियान सोरजिनो हायो। बेखिनिखौ आसा खालामनानै आङो आंनि चेनेलखौ खुलिनाय जादों। आसा खालामो नोंथांमोना गासैबो आंनि चेनेलखौ अनसायगोन। बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि भिडिअखौ फोजोबथ'नाय जाबाय, गोजोन्थों।